हेल' लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय दिनैहाय मोनसे आरोबाव गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय नोंथांमोननि गेजेराव आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो नायनानै जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामना होबानो जाबाय आरो जुदि नोंथांमोना सोरबाफोर गोदानै चेनेलाव फैथारदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थांबानो जाबाय लोगोफोर नै जोङो दायो फुंनि सिखारनानै माने साहा लोंनो नागिरबाय साहा लोंनो आराम जिरायथ'नानै दं आरो जों दा नै साथामबो बिमा फिसाजो जों साथाम माने आराम फुङाव दसे जिरायथ'बाय आरो मोखां सुखांनानै साहा लोंनायनि थाखाय आराम जिरायनानै दं साहायाबो लाल साहासो गाइखेर साहा गैला दिनै नै लाल साहाखौनो गोथाव लोंसै गाइखेर बारा लोंजाबाय थाया बुलब लब जालायनाय उन्दुबायलै माथो नोङो गोबावद्राय उन्दुबाय सान्दुं गोसा जादों आरो फुंनिफ्रायनो दिनै एखे सान्दुंफ्रा साफाथार मोखाङाव मानि माबायाव आरो जेनेबा सान्दुंआ अख्राङाव साफाथार आरो मोखाङावसो होनफ्लांलायलांबायलै जाला खुगाया दा नै बिदिब्ला जोङो साहाखौ लोंबाय थानोसै लोगोफोर लाल साहा बिराद गोथाव फुदुंबाय लाल साहाखौनो गोदै गोथाव साहा लोंबाय लुब लुब जालायलायबाय आमाव दायो नै आङो खाथिनि मोनसे हार्डवेर दखानाव माखासे नांगौ जानाय बुस्थु लांफैब्रबदोंमोन नै बेवहाय हार्डवेरनि बुस्थु नांगौ जादोंमोन आरो ओंखायनो नैबे दखानाव फैब्रबबाय आङो नै लोगोफोर जोङो जानाय लोंनायनि जगार खालामलायबाय सानजौफुनिया एखे बे जायगा दाबसेयावनो जोङो संबाय थायो नालाय न' लांदाङाव आराम बार स्रो स्रो नांलायलायनाय दा नैबेवहाय अनला देगासिनो दं हिन्जावा थबसियावसो देदों बेवहायनो संनानै जानोसैलाय गोथावनो देगासिनो दं नै जोंना अनलाखौनो मायाव देयो लोगोफोर थबसियावसो दानि जुगावथ' उवाल रावबो बाहायला नालाय दङब्लाबो बाहायला बांसिनानो गारजोब्बाय दा बेखौ माने थबसियावनो देनानै जाबाय जोंना साथामल' नालाय फिसाजो सासे बिनिफ्राय आं थाबाय बिमा थाबाय दा बेखौ माने थबसियावनो देनानै जानोसै आरो एसेल' नालाय ग्रेन्डार बायनो हाथ'थाराखै नालाय मालानि समाव हागोनथाय 3000 ग्रेन्डार 4000नि ग्रेन्डारखौ गिलु बालुनो ग्रेन्डारफ्रावनो बाहायजोबोसै दाना फिथा सिथावखौबो सावोसै नालाय माबानानै अन देयो नै बेलाय बिदिनो जासिगोन बरियानो माबाया खमद्राय जायाखै मोदोमफुल बिबारा औ मोदोमफुल बिबार बिनिफ्राय नै ना एसे गोदै जानायनि ना गारलाना होबावनोसै बरिया जानोसै आरो मोदोमफुल बिबारजों अनलाजों बिनिफ्राय माने आङो दायो मोनसे सकआव एबा टाउनाव थांनानै आं मोनसे बुस्थु लानानै फैबाय हार्डवेर दखाननिफ्राय खामानि मावनो होननानै आङो हार्डवेर दखाननिफ्राय नैबे बुस्थुखौ लाना फैबाय आरो नै बे रडखौ दा बेखौनो आं हास'नांगौ नैबे सायहायाव जिरायनानै आं आराम हास'बाय थानोसै आरो हास'नानै खाखाजोबनानै बेखौ एसे खुन्थिया लुनानै दोनसै आरो बरिया गोदौबाय नै ग्लाब ग्लाब ग्लाबनो नै नायाबो हाब जानो लुगैखाबायलै बरिया गोथाव जाखासिगोन बायदि मोनबाय खाथो खाथो ना होनायजों जाबजों मोदोमफुल बिबार ना बरिया ग्लाब ग्लाब गोदौथारबाय नै जानोसैबो आराम टाइमाबो जाखाबाय जानायनि अराव संनायबासो बरिया टेस्टि जायो आरो अराव संनायनि गोथौजों हाया आरो टेस्टानो आलादा जाखायो आरो अरनिया माने गासिबावबो दुंलोबनानै गोदौ होनो नारखोथारनो हायो आरो गेसावबा माने बारा टेस्ट मोना आरो बेफोरबायदि ओंख्रिखौ बेमारबो जायो गेसनिया जाबाय थायोब्ला बरिया जानोसै लोगोफोरजों
लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै। नायनायनि थाखाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखरखौ जासिहरबाय। बाय बाय, उनाव लोगो मोनफिनगोन।